दा सरलपारा बे पिकनिक स्पटखौ आंबो खोनाबाय थादोंसोमोन फैयाखैमोन आरोखि जेरै फैनानै आं जे नुबायना बिराद मोजां ओजोंहाय जोंहा भुटान थाबाय इन्डिया जोंहा BTC थाबाय दै स्राय स्राय थाबाय बिराद मोजां माने मा होनो बेखौ प्राकृतिक मोजां मोनसे सौन्दर्य दङ आरोखि आरो बेखौ आं जेरैहाय आं दा बुंदों सोरबा जुदि खनसे फैयोब्ला बे मानसियाबोथ' खिथाहैगोन ना बिराद मोजां जायगा होननानै आरो बेबायदिनो मानसिफ्रा माने दिनैहाय माने खबर लालायलायनानै नागिरनानै दिनै बे जोंहा सरलपारायाव फैगासिनो दङ। जोंनि BTC आवबो जे एसेबां सौन्दर्य मोनसे पिकनिक स्पट जायगा दङ आं खिन्थु फैफेराखैमोन दिनैहाय आंखौ जिखिनि बे दायथ' लानानै पिकनिक स्पट बानायदों स्पेसियेलि जोंना मानजाथाव सार हाग्रामा महिलारिनि अनजालि बिजि जोंहा सामालि मेडामा आंखौ लिंहरदों आरो दा बेखेवनायबो जाहैबाय दा जों बुंनांगोन आरोखि माने जोंनि बे BTC ओनसोलाव जेसेबां पिकनिक स्पट दङ आं बेखौनो मोजांसिन मोनदों जा दङ मानासबो दङ बेबो दङ आरो बेवहाय जोंहा अनेक स्कप दङ जोंनि बे सरलपारायाव अनेक स्कप दङ खारन इतिमध्ये सरलपाराया जायगायावल' गोसाराखै बाहेरायावबो गोसारबाय बाहेरानिबो गोबां मानसि माने फैगासिनो दं फैयो आं सानदों इयुनाव बे खोब मोजां जालांगोन जोंबो डिपार्टमेन्टनिफ्राय फरेस्टनिफ्राय बेखौ जोङो साबसिन खालामनो नाजानाय जाहैगोन बेवहाय जाहाथे जोङो साबसिननिफ्राय हामसिन बानायनानै जोंनि जायनाखि फैग्राफोर बेरायनो फैग्राफोर टुरिस्टफोरखौ जाहाथे जोङो गोजोन होनो हायो आरो बे टुरिस्ट स्पट्सनि गेजेरजों बे पिकनिक स्पटनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलखौ जोंनि जायगाखौ जाहाथे जोंहा बेवहाय बिभिन्न जाथि गोष्ठी दङ जोंहा राव हारिमु दङ बेफोरखौ जाहाथे जोङो मिथिहोनो हायो जोंनि खौसेथि सान्थिखौ जाहाथे जोङो हरनो हायो बेनि गेजेरजों जोङो देखायहरनो हायो आरो स्पेसियेलि बे जुदि जोंहा साबसिननिफ्राय हामसिन डेभेलप जायोब्ला जोंनि बेवहाय थानाय बिभिन्न जाथि गोष्ठीया मोनसे रोजगार मोनगोन आर्निं जागोन आरोखि आर्निं जागोन जेनेबा नों नायदो दा मा होनोमोनलाय नागालेण्डनि हर्नबिल बियो 6-7 मासनि आगोल नङा 6 मास नङा 3 बोसोर गाहामनि बा 2 बोसोरनि सिगां 1 बोसोरनि सिगां बुकिं जायो थिग बिदिनो जोंनावबो जागोन जाया नङा जोंनावबो बेबायदि जोङो बेवहाय जुदि जोङो एसे थाग्रा बानायनाय माने जिखिनि थाग्रा बा जिखिनि बेवहाय आरो नायथावथावफोर बा जोङो सौन्दर्य जुदि खालामोब्ला बेबायदिनो जोंनावबो फैगोन जोंनावबो बुकिं फैगोन गतिके बेखौ जोङो डिपार्टमेन्टनिफ्राय बा टुरिजमनिफ्राय जोङो साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनो नाजागोन जाहाथे बे जोंहा सरलपारा टुरिजमा जाहाथे बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि BTCनि गासिबोखौ जोङो BTCनि जोंनि फरेस्टनि टुरिस्टनि आरो जोंनि BTCनि माखासेखौ जोङो बे सबिखौ जाहाथे जों सारा प्रिथिबियाव जों मिथिहोनो हायो आरोखि